दायो रेडि जाजोब्बाय नै हाजोब्बाय कमप्लिट जाबाय ओमफ्राय कभारल' सोनांगौसै आरो नै हेल' एभरिवान आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोन बयखौबो बरनानै लाग्रोबावबाय ओमफ्राय आङो दिनै दंफैयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमटेका ओमफ्राय बेवहाय मानो दंफैयो होननानै बुङोब्ला बे बाजारानो आंनि बाजारखा जोंनिनो बाजारखा अब्लाबो आं नोंथांमोननि गेजेरावहाय एसे एक्सप्लर खालामनो गोसो जाबाय ओमफ्राय बेवहाय सासे माने बेवाइ आरोना आं बेखौ दायो बेवाइ बुंबाय ओमफ्राय सिगांहाय बेखौहाय फैसालि होननानै गाबज्रियोमोन ओमफ्राय दायो जोंनिनो माने साखाथियावहाय बिथाङा हाबा जाबाय ओमफ्राय फंबाय सनामजों हाबा जाबाय ओमफ्राय बेखौहाय आं दा सोमोन्दो लानानै आं बेखौहाय बेवाइ बुंबाय आरोबाव बिनिनो गेजेरजोंहायनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय एक्सप्लर खालामनो गोसो जाबाय ओमफ्राय बेवाइया दायो ओमफ्राय मबाइल बायदिसिनाखौहाय बानायो आरो ओमफ्राय बेवाइया फारियै मबाइल डिसप्ले ओमफ्राय अबेबा माइक थेनायफोरखौहाय बेवाइया बानायना हरो ओमफ्राय बिथांनि बानायनाया माने मोजाङानो ओमफ्राय मोजाङानो जायो ओमफ्राय आरो सोरबाफोर जुदि गाज्रि जादोंब्ला नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमटेका ओमफ्राय बेवहाय मोनसे फरायसालि दङ हाई स्कुल एमइ स्कुल नैबेनि एसे ओरै माने आफाङावनो साखाथियावनो ओमफ्राय बेयावहायनो फैनानैहाय सोरबाफोर बानायनो गोसो दङब्ला बानायफैनो हागोन ओमफ्राय बिथांमोना ओरैबायदि सादा सिदा खुलायैहाय बिथांमोना बानायो ओमफ्राय बुंनो थाङोब्ला दस्रा मेकारफोरनाव थाङोब्लाथ' नोंसोरो बेफोरबायदि बानायनायखौहाय फेस टु फेस नुवाबो ओमफ्राय बेवहाय नैबे दखानावहाय फेस टु फेस माने नों लोगो लोगोनो मोनगोन आरो होफैनाय लोगो लोगोनो माने नोंनि मेगनजोंनो माने बानायनानै रोखायै हरगोन आरो दखाना नायना लादो नै ओरैहाय ओमफ्राय बेवहाय बायदिसिना मोनो आरोना डिसप्ले इरि ओमफ्राय मबाइल कभार ओमफ्राय मबाइल गोदानफोरबो मोनो ओमफ्राय इयारफन इरि चार्जिं इरि ओमफ्राय नै ओरैहाय माइक्रसफ्ट नै बेवहाय फंबाय सनामा बेवहाय मबाइलखौहाय बानायो आरो ओमफ्राय नै बेफोरबायदि आरो नै बिनि जायगाफ्रा ओरैहाय नै ओमफ्राय नै बेजोंहाय ओमफ्राय नै ओरै फारि नायना लादो दायो बिदिब्ला नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय जाय बेवाइया दायो मबाइल बानायगासिनो दङ ओमफ्राय बेखौहाय आं नोंथांमोननि गेजेरावहाय देखायनोसै ओमफ्राय बिदिब्ला फारियै भिडिअखौ नायलांफानो हागोन आरो आंजों लोगोसे ओमफ्राय बे मा जादों बेवहाय बेखौ मा खालामनो नागिरदों नों दा डिसप्ले गोदान ओमफ्राय मा मबाइलमोन इयो बेवहाय ओमफ्राय ओरैनो डिसप्लेयाखौ बेसेबांसिम लानाय जायो खमनिबो दं गोसानिबो दं नोंसोर बानायनोसै 2500 1800 2000 दायो बुंबाय नै बेवाइया दाम खमिबो दं दाम गोसानिबो दङ माने बानायहोनायनि सायावहाय जागोन आरो बियो ओमफ्राय ओरैनो दा बबेयाव थांदों फंबाया सनामाजोंना बङाइयाव थांदों ओमफ्राय बिनि हासबेन्डआ दायो बङाइयावहाय थांदों ओमफ्राय माल लायदों ओमफ्राय बिदिनो माने बिनि हासबेन्ड गैयि समावहाय बिथाङानो मबाइल बायदिसिनाखौहाय बानायनानै हरो दायो बेवाइया डिसप्लेखौहाय गोदान लगायबाय नै नायनानै लादो ओरैजों सब क्या देखना पड़ रहा है जाबजुब नङा बेवाइयाबो मबाइलखौ आइफनसो लालायबावो नै नायनाङा ला नै आसलि आइफन दे नोंथांमोना थगायगोन सानगोन ओमफ्राय नै ओरैबो नै नायदो आइफन बिथाङा आइफनसो लालायबावो ओमफ्राय जों गोबांथार हिनजावफोरखौहाय माने मबाइलफ्रावसो नुयोमोन आरोना माने बेफोरबायदि खामायनानैहाय मबाइलखौहाय आइफनखौ लानो हाया ओमफ्राय बेफोरबायदि देहा सोलेर फाननानैसो लायो होननानैसो खोनायोमोन दा नैबे बेवाइया मुखुब माने गावगानो मावनायजों गावनि खामायनायजोंनो माने दायो बेवाइया आइफनबो लानो हाबाय आरो ओमफ्राय नै नायना लादो बियो दायो डिसप्लेखौ लगायखांबाय ओमफ्राय दसेनि उनावहाय माने बियो सुइच अन खालामसिगोन आरो खालामगासिनो दङ नै नाट मारिगासिनो दङ गावगानो बानायदों दे बेवाइया गावगानो निजे बानायदों बे मबाइलखौहाय दिनै फार्स्ट टाइम माने सेकेन्ड टाइम बेवाइखौ आं दिनैहाय भिडिअ बानायबाय ओमफ्राय दाख्लै आं बेवाइखौहाय ससे रिल्स खालामनाय जादोंमोन ओमफ्राय दिनैहाय फुल भिडिअ आं नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोबाय ओमफ्राय भिडिअखौहाय मा मोनदों लोगोफोर ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयारखौ खालामना हो ओमफ्राय लाइकआ बिराद खम फैबाय थायो एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला हिनजावफ्राबो गोबांथार रोखोमै रां माने थाखा फैसाखौहाय खामायनो हायो ओमफ्राय एसे खर्स लानांगौ ओमफ्राय एसे खर्स लानानै गावनो निजा ओमफ्राय दखान ओमफ्राय बायदिसिना बेफारनि बेफोरबायदि
खालामनानै माने न'खरफोरखौ फेदेरलांनो हायो ओमफ्रायो बुंनो थाङोब्ला दाथ' बिराद एसे फल' खालामदो ओमफ्रायो हिनजावफ्राबो हायो आरोना माने खामानिखौहाय मावनो हायो ओमफ्रायो फल' खालामदो बेवहायखौहाय ओमफ्रायो सोरबाफोर गोसो गुदुं दङब्ला ओमफ्रायो माने एसे एनै कर्स लादेरनानैहाय ओमफ्रायो निजा ओमफ्राय दखान खुलिनानैहाय बेफोरबायदि दखान होनानै आरामसे न'खर बा फेमिलिखौहाय फोजौलांनो हागोन आरो माने नाजानायासो मोनसे माने नाजायोब्लासो माने फिथाइखौ मोननो हायो थिग बेबायदि समावनो नैबे जोंनिबो बेवाइया माने मबाइल ओमफ्राय बेवहाय गावनि हासबेन्डजों थाफायै बिथाङा सोलोंदों ओमफ्रायो बिथाङानो फुंनिफ्राय मालाबा 9टानिफ्राय बिथाङा एटेन्ड जाफैयो दखानाव ओमफ्रायो फारियै बिथाङा मालाबा सानसे थायो ओमफ्राय मालाबा आधा बेला थायो आरो ओमफ्रायो बेवहायनो माने गावनि हासबेन्डनिखौ नायै बिथाङा दा रोंदों आरो ओमफ्राय दा रोंबाय ओमफ्राय एक्सुवेलि माने इदि टेम्पार ओमफ्रायो डिसप्ले गोदान होनाय माइक गोदान होनाय नैबेखौहाय बिथाङा होनानै हरो आरो ओमफ्राय फारियै माखासेखौथ' हाजोबा नोंथां बेवहाय ने हाया माखासेखौ सावथेनाय बायदिसिना माने सावथेनाय बायदिसिनाखौहाय हायानो ओमफ्रायो ओरैनो माने बे बेमार गेदेर फैयोला माने फंबायानो फाहामनानै हरो आरो ने अके थेंक इउ दे हामबायसै दायो रेडि जाजोब्बाय नै ओमफ्रायो अनबो खालामबाय ओमफ्रायो सोनोबाफोर नांगौब्ला ओमफ्रायो मबाइल सेकेन्ड हेन्डबो मोनो नै ओरैहाय नायना लादो नै नैबे प्राइस खोमाने बेवहाय बियो लिरना दोननाया नैबे रेडमि 6200 ओमफ्राय रेडमि 4500 ओमफ्राय अप्प' 3300 नै ओरैहाय दङ नै बे माने बे स्टिकार होनाया बे रेड माने बे प्राइस माने बेखौहाय बेफोरबायदि 6400 ओमफ्राय रेड बाय रेड होयोलानो माने मोनलांगोन आरो ओमफ्रायो दा सम बोरै सोलिदों बेवहाय दाथ' मोजाङानो मोजां सोलिदों ने ओमफ्रायो ओरैनो नों बेबायदि मबाइलखौ बानायनानै खय मासो जाखो बेवहाय एसे खिथाहरनो हागोन बांद्राय गोबाव जायाखै आङो बांद्राय गोबाव जायाखै ने माने नाजानाय थायोब्ला माने सब फिथाइखौनो मोनो आरोना माने नाजानायासो माने मोनसे माने मा होनो थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौहाय माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला कमेन्टआव खिथाहरदो ओमफ्रायो लाइक शेयारखौ खालामना होनो हागोन आरो एसेनोसै गोजोन्थों